guys, खुलुमबाय नोंथांमोन आंनि चेनेलाव फरायबाय स' लोगोफोर जों दा थांगासिनो दं शुटिं खालामनो माने ना गुरनाय दं आरो ओंखायनो स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि नायलांबाय थादो एक्सन जाबाय फायनानिबो नै दखानफोर होनना बुंखा होननानै आयौ मा किकि मास फायसे बोरैसो जानोसै आं होननानै एक्सन बै बुरैया बुंनाय बायदि बिदिनो जानोसै नामा किकि मास फायसे बुंनाय बायदि बुरैया एक्सन आरो किकि फायसे र' ओमफ्राय इसा होननानै फैखादो नोङो दे थांदो खय खुथि थांदो दैनि हारायसो बे सासे आरो देन मामि पासमेन दैनि हारायसो बेयो नाखौ जाजोबसिगोन बियो जमदां खिनिया सिख्ला मानसिफ्रानो इदि गुरो आंनि नाखौ जाजोबसिगोन दानि खिना ससे मोनफैबासो माथो दै खेंना फैदा फैदो फैदे न' मानसि दंना बेहाय बिस्रालाय फैदे एक्सन बोरो नोंसा बिहामजोलाय अबाव थांखो जिगोद बागोन बोरो नोंसा बिहामजोलाय अबाव थांखो एक्सन हाथारला मोन्दोंबानो गोसा हाथारला मोन्दोंबानो मिनिनायखौ गोसा मिनिनाय ना गोसा मिनि मोसौ नङाबा हाथारला मोन्दोंबानो ओं हाथारला मोनदे दे हाथारला मोन्दोंबानो गामनाय फैना बोरै बादाव खांनिखौ एक्सन tua मानसिया स' जिखुनु नुदो जां न' नुदो आं तुमा हाबना नुदो ओं आबैखौबो दे एक्सन एक्सन बोरमा संदोंमोन आंलाय पापा मानिदो दे पापामोन ini baca papa ini lah papa dia deh bên thấy chị này trắng thế này nè papa mà bớt vào này để có lại mới sang liền đừng gì nhiều anh chứ bạn này papa Minda ke deh. Bisip. Deh. Coba. Deh. Papa, mak tuh hai bilang. Oi lah, Ini kayak ini. Angkat lah. Sudah? Lesan dengan apa? Hah? Mustu kau terus kerjain nengno. Siapa tuh ini angkau? Hah? Mana nih berapa kang? Mana? Mana? Oh, tengah. Mana kan? Mus, hah? Mustu kau tahu? Mana badan berapa? Mustu kau berapa tuh berapa? Mustu kau kerjain nengno. Siapa tuh ini angkau nih dok? Bisa kamu lele. Hah? Deh. Udah kamu. Berangkat jempol deh. Neng pernah apa deh? Kamu apa kamu kawai? Sao vậy anh này? Ba món nâng đấy bà. Hả? Rồi. Mustu kau tahu? Serkan thay yang lain kalau pada di mana ini? Angan pin di kan teh. Kita tu ini. Kita tu di buci Itali. Hah? Serkan thay yang nama mustu kau tahu? Ani mau kau kipi pada di mana ini? Nah itu masalah dia. Ang. Kau nak? Ini siapa ini? Mana nak kau itu mana nak kau mana? Anya mah kira-kira apa ya? Lekut di dekat salah mana? Dong karena aku cepet hadap kilo. Kamu mau cepet. Dia leh. Ang mah bakal bay. Bapak kabar nggak? Neng deh, mana? Neng tukang tinggi gak kian ada. Berangkat. Itu apa? Itu nunda. Deh, di dulu berang deh. Neng, kau ada yang gak koro? Paduri jo nami ci gunung nampung. Nah, kawan kita
लोगोफोर नाबो गुरबाय जोंहा नाबो मोनबाय दायो जानोसै शुटिं खालामगासिनो दं बे आङो सा बुरजा मोनदों ओमफ्राय आं गेटआव दं बामब्लानि गेटआव नायदो बोरै नुदों दे गुरदो ओमफ्राय दा खालामगासिनो शुटिं जोबथ'वाखै एक्सन एक्सन दे र' सिगांथि गुरना फैबाय नों दबानानै राय बान्दोबाय फार्स्टआव दे एक्सन ना मोनगोन बा नोङो होननानै दे नों गुरबाय था दे एक्सन Tarkembai. Bawah Gangsima. Nei लोगोफोर गांजेमा Ayo Gangzimaयाव नाय जानोबा गोथावथार जानानै बाथोन जानानै बिराद मोजां मोनो गोरैनायालाय सेंना गोरैना मोनदों बैथिं सासे आरो गुरबाय थादों स' लोगोफोर जोंना दैमानि ना गुरनाया माने ना गुरनाया जोब्बाय आरो न' बे मोनसे सुदा दा जों थांनायदो दैमा नायनो नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन दैमाया माबोरै बे दैमानिफ्रायथ' जोंना दैबाना जादों आरो न' माथुरि बायनानै नायलाय लोगोफोर जा समायना खाने जोंनि दुब्लिया नै आनिफोरखौ माने आगोल दैबाना जाना फबजोबलांदों आरो न' बेफोरो माइ गायोमोन सिगां दा नाय पार्क बायदिसिना नुलायो दैमा मोनफैबाय लोगोफोर नायदो जोंनि दैमाखौ दैमाया हनै बेनो दैमाया मोजां नायलाय लोगोफोर जोंनि गामि खाथिनि सुख्ला दैबारिदो नामा दाखालि दैबाना जानायफ्राव मोनदों ना बासायाफोराव मोनाखै जों जा बार फैदो दे दाब्लि मोसा आं दाब्लिसो लोगोफोर दे लोगो आं दाब्लि स' लोगोफोर जों दा थांफिनोसै न'आव माने शुट आथुरा दंबावो माने बाखि